खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं भारतनि थाखाय गिथाव खैफोद। पाकिस्ताननि 191 था ड्र'ननि गेजेराव 177 था ड्र'नआ बे बोसोरनि 9 दानावनो भारतआव आयेन बेरेखायै हाबफैदों होनना खौरां मोननाय जादों। ड्र'ननि गेजेरजोंनो पाकिस्ताननि उदखारि हानजाफ्रा भारतआव ड्राग्स दैथायगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं मैया सासे लाटमन्डला रां नाजावफुबाय थानाय समावनो मोगा-मोगि पुलिसजों हमजादों। हमजानाय सुबुंनि मुङा मोहम्मद आब्दुल बाकी होनना मिथिनो मोननाय जादों। बिथाङा जरहाट रेभिनिउ सार्केलनि लाटमन्डलमोन होनना मिथिनो मोनदों। थामथि रादाबाव दं बिटिआरआव आइएसपिएल सिजननि बेनार पस्टार बिसिनायनि जाथायनि सायाव रोखा खेंफोरथि होदों। मैया बिपिएफ हानजाया खौरांगिरिफोरनि सिगाङाव सोर बिसिदों बेनार पस्टारखौ दायनिगिरिखौ हमनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया, नाथाय जेबो फोरमान गैया लासिनो साथाम बिपिएफ हानजानि मावथिफोरखौ पुलिसआ हमनाया गनायथाव जायाखै होनना फोरमायो। बारग' एमएलए महेश्वर बर' आरो हितेश बसुमतारीआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथियो। ब्रैथि रादाबाव दं एशिया कापखौ भारतनि आइजो क्रिकेट हानजाया मैया देरहानो हाबाय। मोनथिनो मोननाय बादिब्ला एशिया कापनि फाइनालाव भारतनि क्रिकेट हानजाया श्रीलंकाखौ 8 उइकेटआव फेजेननो हादों होनना खौरां मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनाबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।